Domasi sofai lai vai, pita de nai ni som za vai. ก็เลยมาสนับสนุนในสบันดูอิทุนทำกับฟินกับสบายและแบบสบายมาเจลพกบาร์ในมอลล์สนับสนุนดำเกยอันนี้ไปที่นี่รูบิบาร์อันนั้นทำในมินส์ขยันมาดินบริมินส์เนี่ยอังบามาดินเอาวิดีโอมาเนี่ยจะเนี่ยทับพิจารณาในดินน่ะนะสนับสนุนสำหรับไม่ได้เนี่ยไปสำหรับดินเบลล์เซลเด็กนั่นแหละนะ so ในหลังไม่ใช่ได้อังบล็อกสกูปพูด interesting คำนั้นคุยสิ่งขลังมันอันนี้ไปสำหรับเพื่อนกันนะว่าฉันก็ subscribe คำนั้นก็หลังมันจะไปอันนี้ไฟ like comment ขลังเด้ออันนี้ไปพูดอะไรเนี่ยให้สุดที่ guys จะมันดึงบ้าdislike บ้านนั้นก็หลังเด้อไปมือจังเหมือนดึงบ้า share คำนั้นให้หลังมันจะไปอ่อนนั่นนี่อะไรนะสุนัขเปิดอันนี้ fry ให้นั่นทำอะไรมินใครใจวิดีโอก็ได้ในใครในคนนั้นให้บ้าโอ้ข้างในบ้าง double ในใครสุนัขเปิด so ปีนี้ก็ต้องการหัวใน movie album เพื่อนกูนั่งในสลับแต่เมื่อไรลาร์นะมันเนี่ยอันนี้เลิกฟอร์ดีวิดีโอในเนี่ยของไว้บินนั่งมันนี่วิดีโอในเนี่ยเอ็กดมน้องใครน้องบัตรเสียง movie ทูบีนั่นเดี๋ยวหลังจะไปมันใช่ movie เพื่อจับเนื้อด้วยคนดับดี movie เพื่อจับเนื้อมันเนี่ยท่านทำไปหลักแล้วจะไปยังคำจะในสมอง movie คนไหนยังนะคำจะในสมองให้คอมเมนต์อะไรขึ้นหายาไลค์อะไรขึ้นหายานะบาร์อะไรสมอง movie คนไหนยังไปอินฟลูเอนซ์ทันในสมองอะไรอันเดียวกับตัวในสมองให้ส่วนนั้นเปิดส่วนหนึ่งทั้งมันในวิดีโอก็จะอะไรขึ้นในสมองเบอร์อังดอยบินีอากาลิมันสิวิดีโอคิดกัน so ในเหตุมันจะไปสำหรับคนเนี่ยกี่บ้าเดี๋ยวก็บอกคนในหลังมันจะไปหินจากคนในคำมันนี่มองในคนนู้นมองไปท่าส่งในคนนู้นส่งไปท่าส่งในคนนู้นส่งไปท่าจานเนี่ยเลยสิเสเลยจานอะไรปากกี้เบนี่เบเลยสิเลยเป็นยังไงส่วนนั้นเปิดจิมัดขังเดลัยกิสิโกอัลดากรันโคอัลดาเบนี่เบก็จังบัดเธอนี่ฮับพารีเสร็จหามาพิธาสตาวเดียส่วนนั้นเปิดคิดจะหอดอังอาโทมาที่ข้าละมอนมาลายนี่หนูทักมาไปเนี่ยอะไรพรายดักเลยเชื่ออิสิกบบ้าให้เราทางนั้นพี่เป็นอะไรจีเจมเลยแต่ไปเรื่องช่างในเมงกายพรายยังจะเราบุทางอาเซียนะพรายที่คุณจะมีแบบรู้จักเลยเพื่อนทางเข้าไปพรายบิสเนสดมเลี้ยงหัวดึงมันเบสไรดักเลยที่ไปเลี้ยงหัวดึงมันพรายก็จะบอกพี่เดียวนั้นพรายก็จะบอกทุกช่างทางไปเสียหัวส่งให้เกียอันนี้พรายมาเกอพี่เดียวมาเลยมาเกอบุญดมบ้าให้ไปดึงมันเกียเบสระharsing senale ayah budak sendiri nuo hai, by pung by sasi dong ada, ini pray ada bazi dong, bisa da ada jeng belego thatoye, by mana, bisa jeng gupai gan sana ni ayah zibura mayra di nuo horale by menjahideng, by entabarena di nuo horale lap by menjahideng orang dak tangan by jibung dong menalai, pray ang muya honor maya tang halang tang lah henane, tang tu biar kesar mungkin tu गोजां बोथोरना जाला बुद्रु पेकिं खालामबा बे आं बख'फिननोबा बे आं बोरैबा अलसिया मोनबाय आं एसे सान्थि थानो लुबैनानै थाङासै ओमफ्राय गोसोआ बिराद बिजनि मोनहरगासिनो आरोना ओमफ्राय आइखौ गोसोखांगासिनो दं आरोना आङो ओमफ्राय उफाय गैया माथो खालामनो दाबसे थालाबायनाय जायो ओमफ्राय नुयो आइखौ एसे गोबावानो जाबाय आङो बे आब' मालिकआबो देनायालाय थांनाय बोसोरावथ' उदै जिजानो गिनानै देयासै आङो बेनिफ्राय देफायाबाबो हरदो बेस्रा मागोनि नामैहाय ओमफ्राय न'आव थांबाथ' न'फ्राव मोनजाहैबाय न'फ्राव जाहैलाबायबाय एवला एवलिनो ओमफ्राय दा मागोआव साननैल' बन्द' मोनोना थांनाय जाया आरो गोजां बोथोर बहर जाथारोना थ' थांनाय जाया उन्दै लानानैहाय थांनाय बोसोरनिफ्रायथ' उन्दैया सानै जाखाबाय सासेयावबो थाङोमोन थांनाया दा थांला आं सनाफोर ओमफ्राय एक्सट्राके आंबो लाबायनोसै एसे माइब्रायानो एसेल' दङ आगोलाव बिजनिफ्राय लाबोनाय ओमफ्राय बायनानै एसे बायदेरनानै जानोसै आरोना खनसे जोंहाबो सिबिंबो सुखाबाय दिनै मागोनि नामै आरो माथो बोसोराव बिदिनो एसेल'सो सोलायो जोंनि खामानिफ्रा फिथा एवदेरनाय बैसागोबा एसे मोसानो गोसो जालाबायनाय नङा होमबा बाखिथ' बे नर्माल एकदम बेनो गाननायखौनो गानबाय था ना मा होनो सनाफोर हिनजावफोरनि खामानिया बेबायदिनो हौवाफोरनाबो बिदिनो गाव गावबागाव जेनेबा दा बोरायमोनखौ सानना नायदो डिउटिया डिउटि अब्ला बिसोरना जायगा सोलायबावोसो जोंना जायगायानो सोलायनो रोङा जायगायावनो जायगा अब्लाबो सोलिलांबाय थानांगौ आरो बेनोथ' जाहैबायना जिबना बेखौ मानसि आवासै गैया दे होनदों गैया Domasi sofai lai vai, pita de nai ni som za vai. Hado masih jauh banyak ha festival kon lain musabe ada. Hada lain na gurne musaba बैसागोफ्राव जेखाय लानो मोसाया
मैगं खानाय गान मोसाबा खादा लानानै मोसाया दालाय हा दमासि सौफैबाय नालाय आहा बेसे उवालखौनो लानानै मोसाबाय आरो बेखौलाय आरो माथो हा गासिखौबो एसे फुरथि मावलाङाबालाय माथो नङा होमबा सुनाफोर स' ओमफ्राय दिनैनि ओंख्रिया जाहैगोन आंना आलुजों लाइ एवनाय ओमफ्राय दालि ओंख्रिसो आरोना पापर टापर एवलाबायनोसै ओमफ्राय सोरनाफोर गाज्रि मोजां नंला भिडिअआ साननैनिसो जाहैबाय मैया बेलासिनि खावसे दिनैनि खावसे ओमफ्राय बे बेलागुर सावनाया जाहैबाय दहाय फुंनि आरोना बिजिनिनिसो आंथ' थाङासै बाट आंनि काजिन सिस्टारमोनाव आङो बिहरबाय आरोना बे बेलागुरनि भिडिअखौहाय स' आं एसे शेयार खालामसै होननानै स' बेनि सोमोन्दैबो आं फंनैसो बुंनांगौ दङ जों आगोलाव उन्दैयाव जोंबो बानायोमोन बेलागुर माने जोंनि आदामोनहा बानायोमोन नालाय साइडआव ओमफ्राय साइडआव जोंबो बानायोमोन फिसा ओमफ्राय पिकनिक जानोसै फुङावनो लागायनोसै दुगै लोबै दा बेफोरबायदिखौ नुनोनो मोनला आरोना बुहुद खमसै माथो खालामबावनो जुगफ्रानो सोलायलांबाय बेफोरबायदिखौ बानायलानो मानसिफोरा स' जोंनिहाय दाबो बानायो जोंना फिल्ड खाथि जाखायो नालाय नङा ओमफ्राय जोंनि काजिन ब्रादारमोन फंबायमोन बिसोर बानायो आरोना ओमफ्राय गोगोम सावो माइक लाबोलायनानै बोर बिस्राङो फुजियो दुगैस्रां लोबस्रां स' जोंहा बे नजाराखौ नुवाखसै आरो आं नुयियानो बोसोरथामसो जाखाबाय आगोलाव थाङोमोन सम ओमफ्राय दा आं नुयियानो एसे गोबाव जाबाय ओंखायनो आं भिडिअआवनो नायबाय आरो सोरनाबा नोंथांमोननोबो शेयार खालामबाय बिराद मोजां मोनो फुङाव दुगैखां लोबखां थोर मावलायनाय दुगैबाय ओमफ्राय बेलागुर सावनानै अराव रोहो बोरबो बिबाय अरबो सायबाय गुदुंबो जाबाय बिराद मोजां मोनो बाट उफाय गैया ओमफ्राय आङो दा ओंखामखौ संखांनानै एसे फिथाबो देनानै लानोसै सनाफोरखौ फुरा नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय मा खालामनो सनाफोर ओरै बिथांनि खामानियाबो जोबनो थाङाखै दिनै जों जेने थेनेबाबो फोजोबगोन ना मा होनो बाबा एसाइनमेन्टखौ बिफाखौ लोगो मोननानै जोंहा गासिबो खामानियानो लेट जाजोब्बाय ओमफ्राय फोजोबगोन मागोनि उनावसो जमा लाखागोन नालायसो स' बे साननै बन्द'आवनो दिनैनो थुल्लु खालामगोन जोङो ना बाबा नै ओमफ्राय आंहाबो दा बेखौ गुगु गागा होखावनांगौ सोमनानै दोनखादों मैया मोनायावनो ओमफ्राय दहाय सोरांसेयाव बोखांनानै दोनखादों आङो मिक्सार मेसिनाथ' दङ अब्लाबो बेयावबो बेसे बोखायलाय मिक्स खालामनाय बेयावबो खामानिखा स' उवाल गायहेना मैयानो सुखादों आब'आ स' आंहा दिनै बेयावनो एसे देनोसै आरो बारा बुरजा नंखाया 1.5 केजिसोल' जागोनदां नामनि आन्था देनोसै माइब्राबो नंबावासो माथा मिक्स थावनि एवनानै जालाबायनोसै आरो ना नामाव देलाबायनोसै आंबो दा बोसोराव खनसे देनायालाय आरो माथो देलाबायनोसै देहायाबो हजम जागोन ना एसे जाफिननांगौनो खोथा दङ मोनाफ्राव आरिफ्राव सोनाबफोर दा सानसु सम आं दा सानसुआवनो देखानोसै आरो ना आङो दा बेलासियाव ओमफ्राय आब'आ देगोन जाहैदों ओमफ्राय देफानाय जायो ना मानाय जायो एसेबां ओमफ्राय आंनिखौ फोजोबनानै लाखानोसै आङो लिलि लाला देनो आखायाव लाबाय सोनाफोर नुवाखै रायजोफोरजों आं सान्थि देनो मोनगोन ना मोना मिन्थिया मानसियाबो देहाया सुख गैया फार्स्ट डेआव पिरियड आंहा उदैयाबो एसे ख्रेब सिङाबो एसे ख्रुब जागासिनो दङ स' देलाय एसे देनोसै ओंखायनो एसेल' सोमखाथारदों आं सनाफोर देग्रोनोसै अयथासारनो जुनै बिथांमोनखौ 10 थाखा होनानै दखानाव थिनहरबाय सनाफोर आङो स' देनानै लानोसै खरसेल'खासो बारा गैया आसि घन्टा देनायनि उनाव बेसेबां सफैबाय आङो सालिनानै लानोसै नै हारसिंखायनो एरा मोन्दों ओमफ्राय इन्ट्रेस्ट मोनाखै आरोना एसेल'खाबो उफाय गैया फटाफट फिनिश खालामनानै लानोसै एसे ओंखारबाय सनाफोर सालिनानैहाय आरो खर' ओंखारफिननायखौ एसे लागावनानै लाफिनसै याहु जाबाय सनाफोर बेखिनियावनो नाहरदो जोलैफ्राबो जयेन जाफैबाय नै लास्टनि एसे देदोंमोन आङो जयेन जाफैबाय नालाय बालायावसो लिलि लाला गेलेनो होबाय आं दसे बालाजों अनजों मिक्स खालामनो हासिगौ एसे ओंखारबाय लास्ट बारा देनानै लाब गैया उदैयावसो हाबगोन गासिबो ना मा होनो सनाफोर बोस्रांसै आङो सिबिं देनानै लाखानोसै सिबिंखौबो एसे देनानै लाखानोसै आरो ना
ओमफ्राय नै जोलै अबस्थाफ्रा डाबल स्टेन होखानायसो ओमफ्राय आगायाव मोजां हमथादो बाबा जाल्ला खस्थ' मस्थ' जानानै जोब्बाय सनाफोर नै सिबिङाबो रेडि जानानै थाखाबाय आरो ना देनायनि आदत गैयाना एसेखौनो हां थोनो थोनो मोनलायो आरो ओरैबायदि गोदाव सोरावखा आखाइफ्रा थोथो मावलायो बोसोराव खनफाल' देनाय जायो खनफा खननैल'सो देनाय जायोना बहाथो देबाय थायो बेफोर बुस्थुखौलाय आजिखालिथ' फिथा फानग्राफोराबो मालाय मेसिनावसो देनो हैबावो देबावला देनायखौनो खोनायाखै दाबो सासेबो आं फार्स्ट देग्रोबाय खोमा बेनिफ्राय दा बेलासियाव आब'आ देगोन आरो ना मालिक आब'आ जायगाखौबो एसे साफा खालामनानै लाखानोसै आङो अन थन गोलैबायना ओमफ्राय नोङो साफ साफाय खालामाबा मालायाव थानानै बोरैथो अनजानो नङा होमबा सिबनानै लागोनसै आङो सान्ति जायाहाय गथ'फोर थानानै खामानि मावनो जेबो सान्ति जाया निजा न'फोरबा र' दा दसेनाव खालामसै आं उन्दै उन्दुबा होनजायो ओमफ्राय नोङो बेलेग न'आव थानानै नोङो बिदि होनजायाना साफ साफाय जरुरिथार ना मा होनो सोनाफोर ओंखाम जानानै लानोसै आं उदैयाबो सेब उखैथारबाय अन देबाय सिबिं देबाय सनाफोर ओमफ्राय सिबिङा बाथोनबो जादेरलायबावबायसो आरोना टमेट' मिक्स खालामनानै ओमफ्राय ओंख्रिया बेनो आंना दिनै अबावथो बेदर फिसा मोनबाय थानो मैया जाबाय अमा दिनै जानो मा जेबो नङा सोनाफोर मिरामिसबो जानांगौ मिरामिसासो देहानि थाखाय मोजां नङा होमबा बाट जों थानो हाया खुगाफोरा लुगैबाय थायो देहानोबो नांगौ जायो एसे बाट जोंना अभार जानो नागिरो एनिवे सोनाफोर आङो भिडिअखौ दोनथ'नोसै मागोन नालायथो आंबो अन देनायनि भिडिअखौनो एड खालामनानै होफाबाय गाज्रि मोननो नांला मानो आंला बुंसा भिडिअ होननानैहाय बेलागुर सावनाया बिजनिनिफ्राय फैनाय भिडिअ आं बिजनिखौ ओमफ्राय बिराद मिस खालामगासिनो दङ थाङाखै आङो जेबो नंला मालाबा बन्द' मोनबा थांनोसै बन्द' मोनबा आं बिजनियाव थांनायबो भिडिअ लाबोगोन सनाफोर जेबो नङा दा माला थांगोन बेनि खुनु गेरेन्टि गैया ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअखौ फरायलांबाय गोसो गोबोजों आं साबायखर बावबाय सोनाफोर लाइक कमेन्ट खालामनानै होलांदो गाज्रि मोनदोंबा डिसलाइक मारनानै गालांदो आंथ' बेखौ आगोलावबो बुंखादोंआनो बेनिफ्राय सोनाफोर सोरबा मोजां मोनथारदोंबा शेयार खालामना होलांदो आरोना भिडिअखौहाय स' थेंक इउ स' माच ओंखाम जानानै लागोनसै आङो